ओइ रायजोफोर मा एसे असदा मोनसिगौ नायलाय जों रायजोफोर 2 तालायाव थायो आरो बम्बेआव जोंनि थाग्रा बिल्डिंआ जेनेबा जोंनो 2 तालायाव थायो ओइ बर'फोरा मालाय डिउटियाव थांगासिनो 2 तालायाव थायो जाहानि हिन्जाव माने बम्बेआव ओरैबायदि अखा हादो आरो ओरैबायदि अखा बिल्डिंआ ओरै माने थार्ड क्लास बिल्डिं बानायनानै दै सेरजोबदो पुरा दै सेरजोबदों एकदम दिनै ओइ बाल नैबेयावबो खिथि नैबे माइरं साया नै इसां दै दोङो नै ये मेरा पालेंग बॉक्स भी गिल्ला हो गया सब मैंने खोल के रखा था पालेंग बॉक्स माने सिबसिस गारनांसिगोन बेखौ आंनि बेग दंमोन बेयाव ओइ बेगफोरा हे भगवान लेपटपनि बेगा हा